Novo जों 저거 दङ बिसोरखौ लांगासिनो दङ जों बहा थांगोन चिरां काजलगाव स्टेडियाम नङा माबायाव एफस'फिस नंगौना औ जों गल बरसेयाव देराखै 6 गल माजोंमोन जोंनिया माबा गसाइगाव तुर्की क्लाब आदसा दा माबायदि मोनदों गोसोखौ मोजां मोनो ट्रफि मोनदे बा आरो नोंसोर एबार मा चेम्पियन जानो हागोन ना हाया हागोन पास खालामनांगोन मोजाङै गेलेनांगोन ना स्टेट चेम्पियन जानांगोन स्टेट चेम्पियननिफ्राय इन्डियान लिगाव गेलेनांगोन फरेनावबो गेलेहैनांगोन नेसनेल टीमाव सेलेक्ट जाबा अबेबा नों दुबाइ अबेबा नोङो माबा आफगानिस्तान थांनानै जोहैनांगोन सिमन नोङो इयुनाव मा जाहैगोन बेबायदि गेलेलांनानै मोजां जागोन मा मोजां मा गेलेगोन मा खालामगोन बोरै सन्तोष ट्रफिखौ गेलेनांगोन आइएसएल सोरबायदि जागोन नोङो सोरबायदि जानो गोसो दं रनाल्ड' मेसि नेमार माबा सुनील शेट्टी इन्डियानियाव आरो ना ओमफ्राय नोङो नब' ओरैनो हरदो आंबो दुर्गा बर'मोन बायदि जानो गोसो दं दुर्गा बर' बायदि जाथारनांगौ दे हलिचरन नार्जारि सुनील शेट्टी नों दा बेसेबां क्लासाव फरायो नब' क्लास 8आव स्कुलनि नामा मा नाम हायार सेकेन्डारि मा हायार सेकेन्डारि माल्टिपार्पास हाई सेकेन्डारि एन्ड माल्टिपार्पास स्कुल आदसा ओमफ्राय सिमन नों मा थाखोआव फरायो क्लास 7 ए मा स्कुलाव फरायो गुड शेपार्ड नेशनेल स्कुल आदसा मा गुड शेपार्ड नेशनेल स्कुल एसियानाव आसाम माबानि मामोनलाय फुटबल एस'सिएशनजों खुंजानाय एसियानाव जों चेम्पियन जादों होनना बुङो दे बुंलाय आसाम फुटबल एस'सिएशनजों एस'सिएशनाव जों खुंनायाव जों चेम्पियन जानो हादों बड'फा एफसिया आदसा बुंलाय बड'फा एफसि दे नोङो नब' औ बड'फा एफसि होनलाय ना बड'फा एफसि बरिया दे कांकलिया नङा नारखोनसो कांकलिया नारखो गोजौआव एसे गाहाय खालाम जाबाय एसे बारा होयो एसे ना दस्रा एसे दावखोदो बेखौ होनांगौ masih lama beri-beri aja. Kita dikisir kudor. Biar ama. Beriya. Deh. Thank you. Bye.